खुलुमबाय। आंनि बुंनांगौआ बेनो, आंनि फिसाइया बेसेबा गोजानावहाय डक्टरनाव थांनानै दंहैयो, नाथाय आंहा थाखा फैसा गैया। बे डक्टरनाव हैनो थाखाय रांफोर गैया आंहा। बे रांफोरखौ अननानै आंनो रायजो राजाफ्रा अनसुंथाइ हरोबा मोजां जागौमोन। आंनाव जा एसे थाखा दङमोन बेखौ आङो गासिबो बाहायजोब्बाय, गैला। गासिबो हा हु फानजोब्बाय, न' फानबाय, गासैबो गय एसे दंमोन बेखौबो होजोब्बाय, गैला। आं दा मा राहाजों नायनो, आंहा राहायानो गैला। बेखायनो आङो रायजो राजाफोरनावहाय आङो खावलायदों, आंनि फिसाइखौ बे डक्टरनाव थांनानैहाय बे थाखाफोरखौहाय नांगौ जानायलाय आङो रायजो राजाफोरखौ खावलायदों। 8 लाख नांगौ होननानै बुंदों थाखाखौ। बे थाखाखौ आं दा अबेनिफ्राय मोनगोन? आंहा मोननांगौ राहायानो गैला। गासैबो न'निफ्राय गासैबो थाखाफ्रा जोबजोब्बाय आंहा। बे थाखाफोरखौ होनो आंहा जेबो राहा गैला। ओंखायनो अननानै आंनो अनसुंथाइ हरबा हामगौमोन। खर'आवबो ब्रेन टिउमार जानानै गोलैसोनानै दङ आरो आथिं आखाइ सोमावनो हायै पेरालाइसिस जानानै दङ। बेखौ माब्रै फाहामनो हागोन? थाखा फैसा गैला गरसेबो। मा राहाजों लाबोनो हागोन? मा राहाजों फोसाबहैनो हागोन? रावबो जों दा नास्रायबिल गामिनि बे हागुंफार होनना बुङो आरो बे न'खरा इसाक नार्जारि न'खर। दा गिबियाव नोंथांनि चेनेलखौ आङो धन्यबाद बावो आरो बेजों लोगोसे आं बेखौनो बुंनो सानदोंदि दे दिनैहाय नैबे न'खरा 2 माससो जालांबाय। बे न'खरनि गारजेना नामा जाहैबाय श्रीजुत इसाक नार्जारि। बिथाङा ब्रेन टिउमार जादों आरो लोगोसे पेरालाइसिस बेजोंनो जालांफाबाय। दा बिथांखौ जोङो तामिलनाडुनि निउर'प हस्पिटालावहाय जोङो सिकित्सानि थाखाय लांनाय जादों आरो बेवहाय अपारेशननि थाखाय खामानि मावगासिनो दं। दा बे अपारेशननि बेलायावहाय आं बेखौनो खावलायनो लुबैदों, गोबां बे न'खरनि धोन सम्पति थांबाय, हा बिगाथाम फाननांबाय, न' फाननांबाय। दा बिथांनि न'खराव दा थानो आन्थाल' ग्रुप हाउसनि मोनसेल' न' दंसै। दा बिनि गेजेरजोंनो आं मेसेज हरनो लुबैदों रायजो राजा बिथांमोननिसिम, जेन' बिथांनि न'खरा जेन' एसे उफाय जानाय बादि बे खैफोदनि समावहाय रायजो राजा बिथांमोनहा अननानै अनसुंथाइ हरो आरो लोगोसे बिथांनि बे खैफोदनि बेलायावहाय दिनै BTC सरकाराबो अननानै इसाक नार्जारिनि बे सिकित्सानि थाखाय एसे रां अनसुंथाइ अननानै हरो, बेखौनो आंनो भारतनिफ्राय आङो BTC सरकारखौ आं खावलायनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे दा जोङो बे न'खरनि बिसि दङ, बिथाङाबो गावनि न'खरनि जेनाखि गावनि फिसायनि खैफोद बेवहाय मा जादों मा जाया निस्सय बिथाङाबो बुंगोन। बेनिखायनो आङो बिथांनिनो गामिनि सासे सोमोन्दो गोनां जानायलाय आं बिथांनि जानानै आं बेखौनो खावलायबाय, जेन' जोबनायावहाय बिथांनि बे खैफोदावहाय जोंनि बर' माहारिफ्रा अननायनि गेजेरजों अनसुंथाइ हरो आरो लोगोसे BTC सरकारनाव खावलायनाय थाबाय BTC सरकाराबो बे फंबायनि बेरामनि थाखाय एसे अनसुंथाइ हरो, बेखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।